बदनो थांनायानो दाबो सफैला नालाय एथ' गोबाव जायो है एसे बेरायहैनो सानबाय माबा बे साननैसो न'सो नेबाय थानांग्रा जाबाय आंहासो थांनाय बोसोरनि बायदिलाय बुलायनाय जादोंना जायाखैब्रा एबारलाय आंलाय नायनो हिट मोनोमोन एसे बेफोरबायदि बुलायलायबा बिराद इन्टारेस्ट मोनो लिडारफ्रा मालाय ससियेल मिडियायाव जावलायनानै थैयो जोंना ओमफ्राय पाब्लिकफोरा गुद्दा गुद्दि बुलायना थैयो दाख्लैबो साला जों गामियाव सेल्थाव पार्टिनि फैनानै मिटिं खालामफैबाय मालाबानो दि साथा पार्टिनिया फैना दसेनो गुद्दा गुद्दि जालायबायब्रा बे संगालि लेमलायनाय दा इलेक्सननि खाथियाव साला 300 400 हाजिरा मोननायावनो एथ' गुद्दा गुद्दि बुलायनाय नालाय बर'फोरा मा जाबावगोन खान्था फट खालामनो हालाय आंनि मथेबाथ' बै लिडारजों लिडार गुद्दा गुद्दि बुलायनानै जाय देरै बेखौनो सालायनो होनांगौलै रखरा होनबासो खना खनला बुलायलायग्राफोरा खमायगोन साला दे होना फैबाय होना फैबायथ' आरो इमान गोबाव भट होनायानो मानसियानो बुरजाथार जादोंना मिसिंआबो हामा जादोंमोन ना दसे मा मिसिं हामा जालाबाय न' भट थुग्रायानो हामा जादोंमोन दसे फाहामफिननासो जाफिनदो बेयावनो गोबावथार जादों ओमफ्राय मायावथो होबोखो भटखौलाय खोन्थाया आङो ओइ फिसालानि खोथानानै मा जाखै हाबुआथ' होनो नोमफायानो सेल्थाव पार्टियाव दंखायो बेयाव होआ मायावथो होनो आंलाय नोंलाय हारसिंनो मा गोदाव सोराव रायलायबाय थादो लामायालागै खोनाहैदो गोसा गोसानो ओइ इलेक्सननि एसे रायलायदोंमोन आं हारसिंनो बेफोरखौनो हारसिं रायलायो फाग्ला रखम साहा लोंबोबावदोसो आङो साथा पार्टिफोरनिफ्राय नोंसोरनावनो होदो होननानै बा देनजारलै नोंहा दे ओंखाम संहैनोसै आं बेला जाबाय आंबो साला भटार कार्ड गैयाबाबो थांनायबा हामगौमोन खोमालै साहाफोर मोनलोंबायगौमोन खोमा सोरनिफ्रायबा फाग्लालै जोंबो भटार कार्डानो गैया जोंनाव आखायाव कालार फोना लाना नोंसोरनो भट होदो होनना सिंग्रा साहा लोंबोबावबाय आंनि आयदा होनायखौसो मोनलोंबाय नोङो नों दसे थाङासो होनबावदोंमोनलै थाङा माने इदि भट होआलासिनो मोनजागोन सानाखैमोन आङो साला देरहानानै राजा जागोन सोरबा पकेटनिफ्राय खरस खालामदों सोरबा जादो जोंना बर'फोरा घन्टा दा हारसाफोराबोथ' खम जादोलै बर'फोरनिफ्राय भटखौथ' जोंनि बर'नो होखाथारालै इसोरो हामाथ' इलेक्सननि टाइमाव सोरबा ओरैनो खामानि गारि गिदिंफायो होमबा बेफोर मुलाम्फानि थाखायसो गिदिङो है फैगोननिफ्राय जोंना सानैबो गिदिंमारांलै ना मोनजायो माथो बिराद मोनजायोब्रा मोनजायो भटार कार्डा बानायना लाखादोसो नोंबो बानायगोन र' ओइ फैगोनाव गिदिंथारगोन दे सानैजो खुरनांगौ सालाफोरनिफ्राय जागोन दे टेनसन लाना आंजोल' ओंखारफा नोङो ओमफ्राय एफा एखे गालाखौलाय बहाय लाना फैनाय नोंलाय थै जाम्बा जि सुग्रा निलसो बियो बेखौनो लाना फैदों आं दा साला जादजारलै नोंजोबो माथो मोनजाबायना दा जि सुग्रा निलजोंनो थौ थांसै थौ आयै ओइ हा फैदोंना फैयाखैब्रा बेलाय फैयाखैमालै बियो मेंस्राय लांबायलै एथ' गोजान थाबायनानै भटनो थांनायानो एथ' गोबाव जायो आंसो मोनफैग्रोलायलांदो आंबो दहायनो सफैगौमोन बै बाजैमोननि सेरेब दखानाव एसे सेरेब लोंबोदोंमोन आं बा गावाबा आंबा एसेबो लाबफाथारा आरो सोरनि बिमाखौ नुनाय नोंलाय फिसालानि सेरेब लाना होफैनाय बेयावनोथ' बिमा फिसा अनलायनाय थायो आरोलै दावसोराव बाथ्रा बुंबाय थागोन साला भटखौलाय सोरनोथो होबोखो साथा पार्टिनावनो होबोबाय आरो बहाथो होनो बिसोरलाय मानो होनांगौ जाखोब्रा जोंहानो न'खौलाय सेल्थाव पार्टियासो होदों बिसोरलाय मानो होनांगौ होबाय आरो इसोरखौ मोजां सालायगोन खोमा साननानै सोलायबाय थानांगौहाय बिसोरखौबो सासेखौनो दोनबाय थाबा बांद्राय गाज्रि जालाङो बिसोरबो सोलायबाय थाबासो एसे मोजां खामानि मावनो सानो नङाबा बिराद बारदेरथारो बिसोरो थेवबो ब्रा जायनाव मोनजादों बेनावसो होनांगौ बिसोरनिफ्राय जानानै बेलेगनो होबालाय बोरै जानांगौ बेफोर फैसायाथ' बिसोर होनाय नङाना बिसोरबो गावनि आखाइनिफ्राय होआखै बेफोरखौ जों गोरिबफोरा मोननांगौनि मोन्थाय दंखायो थाय बाद दोन नोंनि मोन्थाय थानानै ओंखामफोर संहैदो दे नोंनालाय जानायल' दा जाखांबा खिनानै गामियाव ओंखारलांलायदो